खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों गुवाहाटी सिटीआव मोनसे दुखुनांथावना जाथाय प्रदीप बसुमतारी मुंनि पुलिसखौ मबिल लुनानै सावनो नागिरनाय जाथाया जोबोरैनो दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायनि सायाव मिथिनाय बायदिब्ला गुवाहाटीआव थानाय दि इक' मुंनि गंसे बारआव फुंनि 4 बाजिहालागै खुलामोन आरो बे बारआव स्क्रिनआव नुनाय साब्रै गुन्दागिरिफोरा फुंनि 4 बाजिसिम पार्टी खालामनानै दङमोन बेखौ खबर मोननानै सुलाद लानो थाखाय थांदोंमोन बारआव प्रदीप बसुमतारी मुंनि पुलिसआ मिथिनाय बायदिब्ला मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन आरो उनाव प्रदीप बसुमतारीखौ गाज्रियै गाग्लोबदों गुन्दागिरिफोरा आरो गासैबो मोदोमाव मबिल लुनानै सावना होनो नाजादोंमोन जाथायखौ खबर मोननानै पुलिसनि हान्जाया गोख्रै थांनानै बासायनो हायो होनना खौरां मोनदों मख'नो गोनांदि साखाथिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला दि इक' मुंनि बारआ आयेन बेरेखायै थि समसिम खुलिनो मोननाय समखौ बारसिनानै हरफाथोलो फुंनि 4 बाजिहालागै कास्टमार लाखियो मख'नो गोनांदि गुवाहाटी सिटीआव पुलिसआ गुबुनखौ रैखाथि होनायनि सोलाय गाव गावखौ रैखाथि गैयै जानाया बारा जानायखौ नुनो मोनदों साननैसो आगोलाव पुलिसखौ साधारन सुबुंफोरानो गाज्रियै गाग्लोबनाय जाथायनि उनावनो प्रदीप बसुमतारी मुंनि पुलिसखौ गाज्रियै गाग्लोबनाय जाथाया जोबोरैनो दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय खालामनाय साब्रै गुन्दागिरिखौ 267 268 269/2024 नम्बर बायदियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना खौरां मोनदों 1 नं क'क्राझार लकसभायाव गासै 16 नमिनेशन फाइल खालामनायनि गेजेराव नब कुमार सरेनियानि नमिनेशनखौ रिजेक्ट खालामना होबाय होननानै जिल्ला बेंगिरिया खौरांनि गेजेरजों फोरमायना होनायखौ नुनो मोनदों मख'नो गोनांदि आगोलाव बर' कसारीनि मुङाव एसटिनि फोरमान बिलाइ लानानै 10 बोसोर एमपि जाबोबाय बर' कसारीनि मुङै लानाय एसटिनि फोरमान बिलाइखौ दानना होजानायनि उनावबो नारा नाथा राभानि एसटिनि फोरमान बिलाइजों गेलेनो नाजाथाबदोंमोन नाथाय जाय राभानि मुङै लानाय फोरमान बिलाइखौ डिसिआ इस्यु खालामाखै होनना डिसिआ रोखा खालामना होदों होनना मिथिनाय जादों मख'नो गोनांदि क'क्राझार बर'नि जायगायाव नब कुमार सरेनिया बायदि मानसिजों लोगोसे गुबुन हारिनि एसटि नङै सुबुंफोरा माबायदि गादबना दोननो बोलो फोरादों बियो रोखायै नुजाथिनायखौ नुनो मोनदों नब कुमार सरेनियानि अनगायैबो बर'नि जायगा क'क्राझाराव ट्राइबेल नङै गोबां केन्डिडेटफोरनि नमिनेशनआ नाजावजानाया बर' हारिनि आरो ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय दुखुनांथाव मख'नो गोनांदि 6 शिड्युल गावनि जायगानिफ्रायनो एबा बर' हारिनिनो सासेल' बिजाथिखौ सापर्ट खालामनानै खौसे जानानै गेलेनायखौ खावलायदों पंकज इस्लारिया नमिनेशन उइथड्र खालामनाय दिनै 3 बाजिनि गेजेरावनो जायफोरा बिजाथिलाइखौ बोखांना लाफिनगोन बिथांमोना 3 बाजिनि गेजेराव बोखांना लाफिननांगोन होनना जिल्ला बेंगिरिया फोसावना होनायखौ नुनो मोनदों नमिनेशन केन्सेल जानायनि उनाव नब कुमार सरेनिया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों जिएसपिनिफ्राय नब कुमार सरेनियानि बिजाथिलाइखौ केन्सेल खालामदोंब्लाबो बिजाथिलाइ गथायनाय सानै बिजाथि दंखायो बिथांमोनानो जादों बिनिता डेका आरो हनश्याम दास बिसोर सानैनि गेजेराव सासे जिएसपिनि जानानै गेलेगोन होननानै बुंदों आरो हार मानिनानै लाया जेसेबां षड़यन्त्र खालामब्लाबो जिएसपिनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन आरो देरहागोन होननानै बुंदों नब कुमार सरेनियाया मख'नो गोनांदि जायफोरा क'क्राझार लकसभायाव एसटि नङै बिजाथिफोरा नमिनेशन गथायदों बिथांमोननि सायाव अबजेक्शन होनोब्ला सासेल' पंकज इस्लारि बिथां गेदेमाया नमिनेशन होफानानै अबजेक्शन होआमोनब्ला नब कुमार सरेनियानि हेंथायै गसंनोबो रावबो आवगायाखैमोन आरो नब कुमार सरेनियाबो ओरैनो गलांगौमोन होननानै दुखु मोननाय फोरमायदों पंकज इस्लारिया बर'नि गोबां लिडारफोराबो सासेबो अबजेक्शन होआखैसै होनना दुखु मोननाय फोरमायदों बिथां गेदेमाया हनश्याम दासआ बिटिआरनि सासे इएम बिबानाव दङमोन जिएसपि दोलोनि जानानै एमपि इलेक्शन गेलेनो आगोलावनो जिएसपि दोलोआ हनश्याम दासखौ थिक खालामनानै दोनखादोंमोन बेखायनो इएम बिबाननिफ्राय हनश्याम दासखौ बोख्लायनाय जादों होननानै बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नब कुमार सरेनिया
आगोलनिफ्रायनो आयेन बेरेखा खामानिफोरखौ मावबोनानै एबा नंखाय फोरमान बिलाइ होनानै एमपि जानायनि साजाखौ मोननो हागौ होननानै बुंदों सिएम प्रमद बर'आ। नमिनेशन गथायनाय समाव इउपिपिएल बिपिएफ दोलोजों हाजार हाजार सुबुंफोरा बाहागो लादों, नाथाय गासैबो बर' सुबुं। नाथाय गुबुन हारिनि सुबुंफोरा सासे सानैल' 10% बाहागो लादों, बेजोंल' एमपि देरहानो हाया। गुबुन हारिया आंजोंनो दङ, क'क्राझारनि खना खनला जायगाफोरनि भटारफोरा आंजोंनो दङ होननानै बुंदों पिआरपिनि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभायाव उदां बिजाथिखौ लाफानानै बर'नि गेजेराव गोबां बिजाथिफोर ओंखारबाय। बिथांमोननि गेजेराव गेलेजोबोब्ला बर'नि भटआ गोबां बायफ्ले जाखासिगोन, बियो रोखा। नाथाय गुबुन हारिनि भटआ सोरजों बेसेबां दं बिनि सायावसो सोनारसिगोन। सिगांनि समफोरावबो बेबादिनो जाबोबाय, जेराव बर'आ गावनि जायगायावनो गाज्रि जेननो गोनां जाबोदों। बेबाराव बोरै जायो समासो खिन्थासिगोन। दरं अदालगुरि बियाबआव दुर्गादास बर' आरो क'क्राझारआव खाम्फा बरगयारी मोन्नैबो बियाबनि बिपिएफनि बिजाथिखौ मदद होगोन दुलाराय बाथौ गौथुमा। थांनाय बिटिआर एकर्डनि उनाव जाय सरकारखौ आसा खालामदोंमोन बर' हारिनि मोजां खामानि मावगोन होननानै, आसा खालामदोंमोन बर' हारिखौ मोजाङै दाफुंलांगोन होननानै, नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि नोजोराव बिथांमोना फैलार। बिटिआर एकर्डजों लोगोसे बाथौ हारिमु टुरिस्ट खेराइसालि फैफादोंमोन। बेखौ मावफुंनायनि आगानसेबो खामानिया जायाखैसै आरो मोनसेबो दफाया जाफुंनायनि हाबाफारियाव गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा थोंजोङैनो बिपिएफ दोलोखौ मोन्नैबो बियाबआव मदद होगोन होनना फोसावनानै होदों आरो गासैबो बाथौआरिफोरखौ बिपिएफनो भट होनो थाखाय खावलायदों। बर' हारियाव बाथौआरिफोरा खोन्दो मोननै गावस्रानानै दङ। जानो हागौ मोनसे दोलोआ बे फोसावनायखौ फोसावाखै, नाथाय परमेश्वर ब्रह्म बिथांमोना दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमा थोंजोङैनो बिपिएफ दोलोखौ मदद खालामगोन होनना फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलाव 16 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायैनि थाखाय गावखौनो जिउ फोजोबना लादों। मिथिनाय बादिब्ला थांनाय सुनिबारखालि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मोननानै आनजादखौ पास खालामनो हायैनि थाखायनो बिस लोंदोंमोन होनना खौरां मोन्दों। न'खरनिफोरा देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै बुङो। पर्बतजरायाव हाग्रा बिफाना स्रोदै सुलुङाव मोनथिनानै सिग्रोमनायाव सासे दंफां सिखावजों लोगोसे गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांखौ बोखांनो हादों होनना खौराङाव मोनथिनो मोन्दों। थुरिया पाहार ओनसोलाव पर्बतजरा हाग्रा बिफाननि मावथिफोरा हराव गोख्रोङै सिग्रोमनायाव बेसेन गोसा सिगुन दंफांजों लोगोसे सुपियर रहमान मुंनि सुबुंखौ हमनो हादों होनना खौरां मोन्दों। बोखांनो हानाय दंफांफोरखौ पर्बतजरा हाग्रा बिफाननि मावख'आव दोनथुमनानै दंफां खावग्राखौ क'क्राझारनि बिजिरसालिसिम दैथायहरनाय जाबाय होनना खौरां मोन्दों। बनसुनि माखासे दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबनायनि खौरां मोन्दों। गावनि पार्सनेल मेटारनि थाखाय बनसु आफादनिफ्राय रिजाइन होनानै इउपिपिएल दोलोआव रायजोनि थाखाय खामानि मावलांनो आरो इउपिपिएलनि नेम नितिफोरखौ गासैखौबो मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो इयुनाव गोबां सुबुंफोरखौबो गावजों लोगोसे लाबोफागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। थेंक इउ सो माच रायजोफोर, जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो। थेंक इउ सो माच।